दिनै सालाकाटि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालि जथुम्मा आरो बे जथुम्मानिनो दिनै गेवलां मेलमोन। बे गेवलां मेलाव आङो बाहागो लाफैदों आरो बाहागो लानो मोननानै खोब आङो गोजोनग्लायनाय मोनदों आरो बिथांमोननि जेनाखि जथुम्मा बे जथुम्माया रायजो राजाफोरनि जथेस्थ' हेफाजाब मोनदों। गोबां रायजो राजाफ्रा बे जथुम्माखौ मदद खालामदों आरो दिनैनि बे गेवलां मेलावबो गोबां रायजो राजा रोजा रोजा बेवहाय बाहागो लादों। जे दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव जेरैबायदि बर' हारिनि माहारियारि बाद आरो बड'फानि सानथौआरि सानस्रिखौ लानानै बड'फानिनो सिमां गेरेमसा हारि गायसननांगौनि थाखाय जे खामानि रनसायबोनानै खामानि मावबोदों, दिनैबो जिहेथु बे खामानिखौ मोनसे कन्टिनिउवास प्रसेसआव दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा मावबाय थादों। थारैनो दिनैनि रायजो राजाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव जथेस्थ' मोनसे फोथायनाय आरो राफोद फोथायनाय आरो बांसिनै फोथायनाया दिनै बांसिननिफ्राय बांसिन दिनैनि बे गेवलां मेला बेखौ फोरमान होदों। दा बे खाबुआवनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बर' हारिखौ गेरेमसा खालामनांगौनि थाखाय जे जोंनो मावबावनो थानाय जे माखासे खामानिफोर जेरै सोलोंथाइनि हाबाफारि, जेरै रांखान्थिनि हाबाफारि, जोंनि समाज रिफर्मेसननि जेनाखि खामानि बा जोंनि गेलेनाय हारिमु बेफोर बिथिंफोरखौ लानानै जोङो जे खामानि मावबाय थादों बा दिनै जे जोंनि राजखान्थियारि माखासे हाबाफारि जेरै एकर्ड इमप्लिमेन्टेसन बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। बे बाथ्राफोरखौ गेबें आरो गुवारै दिनै रायजो राजाफोरनो फोरमायदों। जोङो दिनै गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय जे जोंनि सोलोंथाइ, बे सोलोंथाइखौ जोङो जेरैखि जाया गोग्गो खालामथारनांगोन बा जोंनि सोलोंथाइ जे दिनै जायखौ जोङो दिनै मोनसे मुभमेन्ट, मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौ लांनो नागिरदों। बियो खोब गोनांथि दङ। मानो होनोबा दिनैनि जेनाखि नेसनेल लेभेलनि बा इन्टारनेसनेल लेभेलनि एजुकेसननि जिखिनि ट्रेन्ड, बिथांमोननि जौगानायनि जिखिनि ट्रेन्ड बा दिनै हादरनि इक'नमिनि जौगानायनि ट्रेन्ड बा वर्ल्ड इक'नमिनि जौगानायनि ट्रेन्डखौ जुदि नायोब्ला जोंनि बर' हारिनि जौगानायनि ट्रेन्ड बा जोंनि स्पिडा एसे दावखोनो गोनां दङ बा एसे स्पिड आप जानो गोनां दङ। बे बाथ्राफोरखौनो जोङो दिनै जोंनि फरायसा आरो रायजो राजाफोरजों जोङो रायज्लायदों। दा बेवहायनो आं मोनसे बिदिन्थि होदों नैबे मेलाव आरो नोंथांमोननि मिडियाजोंबो आं फोरमायनो लुबैदों। दिनै जोङो नैबे NTPC खाथिनिनो नांजाबनाय बियो मोनसे आनसलिक। बे NTPCआ बे आनसलिकनि सिङावनो दङ आरो बे गामियाबो बे NTPCनि खाथियावनो दङ। बे NTPCनि दिनै रिक्रुटमेन्ट पलिसिया नेसनेलाइज जाबाय। नेसनेलाइज जानाय लोगो लोगो बेवहाय लकेल पलिसि बा लकेल रिजार्भेसननि बाथ्रा बेवहाय खुनु प्रश्न थाया। दा बेवहाय एडभार्टाइजमेन्ट बा बिनि मोनसे पाब्लिसिटि बे नेसनेल लेभेलाव जाजोबो आरो बिनि एलिजिबिलिटि क्राइटेरिया जिखिनि एक्जिकिउटिभ लेभेलनि बा टेकनिकेल लेभेलनि खुब गोजौआव नांगौ जायो। नाथाय बे बाथ्राफोरखौ दिनैनि जोंनि फरायसाफोरा स्किल एजुकेसन, टेकनिकेल एजुकेसन बा ITI पलिटेकनिक बा इन्जिनियारिं डिग्रि बा मेनेजमेन्ट बायदि मैया बा साइन्सनि फरायनाय, बे बाथ्राफोरखौ जोंनि साफ्रोमबो सांग्रां नङा। बे बाथ्राफोरखौनो जोङो दिनै फरायसाफोरजों जोङो सावरायदों। बेबायदि गोबांथार जोंनियाव माल्टिनेसनेल कम्पानि जेरै IOCL दङ आरो गोदानै जोङो HPCL फैगासिनो दङ। दा बेफोरबायदि अनुस्थान प्रतिष्ठाना, इन्स्टिटिउसन्सफ्रा, अर्गेनाइजेसनफ्रा जोंनियाव फैगोन। नाथाय जोंनि मानसिफ्रा बेफोराव हाबनांगौनि थाखाय जिखिनि मोनसे गावखौ प्रिपेयार खालामनांगौ बा जोङो जातिखौ प्रिपेयार खालामनांगौ, नैबे बाथ्राफोरखौनो लानानै नैबे दिनैनि जथुम्मा बेवहाय जोङो रायज्लायनाय जादों। आरो दिनै जे जोंनि समाजाव सोलिबाय थानाय जिखिनि गेना गोरोन्थि, जे उन्दै बैसोआव हाबा जानाय, ड्राग्स, जुवा बायदि मैया थासारिजों फरायनाय नस्थ' जानाय, आखल नस्थ' जानाय, जिबन नस्थ' जानाय, बे बाथ्राफोरनिफ्राय जोङो बोरै उदां खालामनो हायो, जोङो बे बाथ्राफोरखौ जोङो सावरायदों। आरो जोंनि रांखान्थि जौगानांगौनि थाखाय जोंनि लाइमोनफोरा बोरै एन्टारप्रेनियर बा जोंनि लाइमोनफोरा जेरै स्किल एजुकेसन बा जोंनि लाइमोनफोरा जेरै माखासे फालांगि बा माखासे आबाद बा माखासे खामानिफोरखौ दिनै स्टार्ट खालामनो हायो बा जोंनि आइजो रांखान्थि बेखौ जोङो बोरै एनकारेज खालामनो हायो, बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै रायज्लायदों। गोजोन्थों। थांनाय 19 जानुवारियाव जे दुलाराय बर' फरायसा नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ सादु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो।
बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।